love you बाजै ओइ सनाफोर मान होनलाय unsubscribe खालामनानै दोनदो बेनि चेनेलखौ अबि ये बाजै नालाय बिराद गोदै गोदै होनो सेंग्रा फिसा फिसा जाफुहांनाय जोंफोरबादि ओमफ्राय बोहैलांसै गोदै थानसै बे ओमफ्राय गुमैयाबो फोरों होनसै इथिं ओरै सेंग्राफोरा ओरै बुंबा ओरैलै होननाय दा फिदा जाखा फासायलांगोनबो माबा माबि जाखौ जाला जोबगोन ओंखायनो unsubscribe खालामनानै दोनदो ठीक हाथाइखौ दिखांना बुरा ओके बस मेरा हाथाइ सुंदर नहीं है अबे हम चलते ओके बाय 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 Ini ame Siap. Buat hangga. Kuzung. Fisa deh, fisa he. Edson legrana, 100 he, 100. Bu, kesap kan? Kesap. Bu. Jawa. Ada. हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जोङो रौतायाव थांनो नागिरदों आरोना थांनो नागिरदों माने जोङो ससे ओंखारबोबाय न'निफ्राय ओमफ्राय नैबे बिफां सायहायावहाय दसे जिरायदों सान्दुं गोसाखाय रौतायाव जोङो माबा माबि बुस्थु फिसा बुस्थु लायनो नागिरदों ओमफ्राय बिबयसबो फैगोन होननानै मिन्थिदों दिनै रौतायावहाय सोरनाव फैगोन मानि थाखाय फैगोन बेखौबो आङो एसे खोन्थाने मुथुआ बिब' जायो ओमफ्राय आङो बाजै जायो बिस्रा माने माबायावहाय रौतायावहाय मोनसे दुकान गिदिर ओपनिं खालामगोन आरोना दिनै मा दङथाय दुकानावबो दा मोनथिथ'आ दा हाबना नायहैबासो नुगोन ओमफ्राय बे माबायावहाय दुकान ओपनिं खालामनायावहाय बिबयसखौ आलासि महरै लिंहरदों आरोना बे दुकानखौ ओपनिं खालामनो थाखाय ओमफ्राय जोंखौबो माबाया बाजैया खबर हरबाय नोंसोरबो दसे नुजाफैदो बिबयसखौबो लिंहरदों खाथिखा नालाय दसे नुजाफै होननानै जोंखौ खबर हरबाय ओमफ्राय जोङो रौतायावबो थांनो गोनांखाय थांस्रानोसै बिबयसखौबो मोगथाङाव खनसेबो नुफेराखै दिनै लोगो मोनगोन बेफोरबायदि साननानै थांसै होननानै जोङो ओंखारबोबाय आरोना आंथ' बिबयसखौ बिराद मोजां मोनखायो आंल' मोजां मोना बहुत मानसियानो मोजां मोनो ओमफ्राय आंबो बिराद मोजां मोनो आरोना मोगथाङावथ' आं खनसेबो नुफेरखायाखै ओमफ्राय दिनै लोगो मोनसिगोन होननानै आं बिराद मोजां मोनदों आरोना गोसोखौ ओमफ्राय जोङो दायो रौतायावहाय थांबाय थानोसै ना मुथुआसो माखौबा बुंगौमोन नामाथाय जेबो बुंलानो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर बिबयसआ दिनै रौतायावहाय फैनानै रौताखौ उखुन्दै खुग्लुं होसिगोन नामाथाय बेबायदि मोनबाय आरोना आङो उखुन्दै खुग्लुं होआ देखायलांबाय थानोसै नायलांबाय थाब्लानो जाबाय सान्दुंबो दुंदो बारबो बारदो बोथोराबो मोजां मानिसो सान्दुं गोसाबाबो हायदो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय जों थांबाय थानोसै बिबयसा फैनानै मा खालामफैयो नायदो एसे दिन्थिलांनोसै जोङो नायलांबानो जाबाय जों आर'नाइबो गांसे लाखादों बिबयसनो होनो थाखाय दा होनो मोनगोन ना मोना नायलांदो होनो मोनोबा भिडिअ'आव नुसिगोन होनो मोनाबाबो भिडिअ'आव नुसिगोन मास्कखौ खुलिदो मास्कआ
नै बि-बयस लोगो हमनो फायग्राफोरा बेखिनि सफैग्रोबाय आरोना दा उनाव सफैबावगोन ओमफ्राय जोंबो सफैबाय दाना हाबैनोसै नै ओमफ्राय दुखाना बेनो गोजौआवहाय हनै दुखाननि नामा फेबुलास मार्ट साजायगासिनो आरोना बेलुन एरि खागासिनो ओमफ्रायो जोङो नै दायो बे गोजौआवहाय सिङावहाय एसे हाबहैनो नागिरदों साजायनाया बेसेबां जाखो एसे नायहैनोसै आंथ' बेयावहाय थांखाबाय थायो ओमफ्रायो बे गोजौआवहाय हाबहैयाखैमोन आरोना नै बिसोरनि दुखानाव थांखाबाय थायो आङो बिदिनो ड्रेस एरि लानो थाङो मालाबा बेरायनो ओरैनोबो थाङो ओमफ्रायो नै गोजौआव दायो आङो गाखोलांबाय नै साजायनायफोरा बेसांसेबां जाबाय मानसिफोरा बारा मोनफैथ'वाखै दा लासै लासै फैगोन खोमा मोनफैथ'वाखै आरो आं एसे थाबनो थांनाय नालाय बेनिखायनो एसे थाब मोनहैनानै एसे भिडिअ लाहैबाय आङो ओरैनो नोंसोर गासिबो बि-बयस खोनादों नामा बि-बयस ना बि-बयस नेग्राफोरा नै नेयाखैमोन नोंसोर बि-बयस नेदों होमबालाय औ बि-बयस नेग्राफोरा नै हाय लोगोफोर बि-बयसा मोनफैबाय ओमफ्राय नैबे गोजौआव मोनफैथ'वाखै आरोना गाहायाव मोनफैबाय ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर बि-बयसखौ बिदि खाथियाव देखायनो नाजानोसै आरोना आंनि धोनस्रि फुंखा चेनेल Nanggo? Malah ke nanggo? Ya. Ya. Dede, hai. B-boys naik pada angba, lai deh lah. B-boys naik pada. Naik deh Rowtayao tahun now hai, building now hai, angba B-boys naik pada. Dinosaur. नोङोथ' आंखौ बि-बयसा 9टायाव फैगोन होननानै बुंनाय ओमफ्राय नै दायो 12टायानो बारबाय बिदा फंबाय बायदि नुदो बिदा फंबाय बायदि नुदो खानाय सिननो बिथांखि जायखिजाया खानाय सिनोब्लाबो जायखिजाया नापित नङा एक्टरसो एक्टर बिहारनि नङा एक्टरसो माबासो मा होनगोन बेखौ एकदम क्लास गोनां न'आव थानानैसो सिनो आरोखि बांद्राय फ्रियावबो जायो मालाबा मालाबा बा फ्रियावबो जाबावोसो होनदो नै बुमा बि-बयसखौ नेयै नेयै खाम उखैलायबायनो सुरलाब लाब जालायबाय ओं नै बेनो बुमा सारबो माथो मा बायगोन दे गावदां नै जोंना बि-बयसा मोनफैबाय बा खाथिनिफ्राय दंखायो माबा मोस्रोम जानाय बायदि बाथारजोबखायो नालाय
इंशाल्लाह हम अच्छे से लेना पड़ेगा अच्छे से पकड़ो berat kan अभी काटेंगे ओए ओए क्या बोलना चाहिए काटने से पहले भगवान का नाम ले लो श्री गणेश नाम ले लो श्री गणेश का नाम जय श्री गणेश के नया दुकान ओपनिंग नया दुकान ओपनिंग दुकान ओपनिंग अभी काटा जाएगा पीटा अरे मुझे पाई क्या बोले पाई मुझे सबके हाथ में कैमरा बस ओए मुझे बैठने सब वीडियो भले ही आपको गर्लफ्रेंड को तो चाहिए होगा ना बॉडी लोशन आपके ले लेना भाई मेरे जान का बहुत ही कम दामों में भाई मैंने पूछा आज आया ना तो आज मैं सबको फ्री में देने वाला है तो सब्सक्राइब कर दे ओके ऐसे जगह पर जीना नहीं है जो कि आपको पसंद नहीं है उसको फेंक देना तो खुशी बहुत मिलने को मिलेगा भाई थैंक यू चलेगा भाई Dede यार बड़े एसी के अंदर भी गर्मी लग रहा है मेरे को ऐसे जब देखता है ना भाभी बढ़िया लगा रे क्या आंनियाव लायसै बर'सो आंना हिन्दी नङा बर'सो दे सुंदर सा भाभी अभी वीडियो बना रहे हैं दे जल्दी सुंदर भाभी अभी थोड़ा आं हिन्दी रोङा ना बर'सो दे बर'सो अल्लाह अकबर तुम सब्सक्राइब खालाम आरो डिलीट खालामाखैबा डिलीट खालामना इनि भिडिअफोरखौ माबामोन ए पासपोर्टफोरखौ सरि करके राहा थागोन नायनो खनसे आलाय माबा इदि बाजै समायना मबाइलले बारा बुंलायलायगोन दा जाबाय जोबबाय मानसिया रारा गन्थ'खौ नायना गन्थ'खौ गोलोमदोंना गोलोमाखै बिराद गोलोमदों बनजागोन मुथु दङ गुमै दङ नै मोसागौमोनलाय I love you. Anggur strip lagi deh. मा मुखैबाय नामालै मा मुखैबाय मुखैबाय गावा लाबो पाया एकदम मा मुखैनाय बायदि नुदों नायलाय उदैया मा मुखैनाय बायदि नुदों दुकानखौथ' बिबयसा ओपेनिं खालामबाय ओमफ्राय नै दुकान सिङावहाय मा दङ बेखौ एसे भिडिअ लानानै देखायदों आङो बहुद बायदिसिना रोखोमनि दं बेयावहाय सोरबाफोर मालाबा रौतायाव थाङोब्ला हाबहैदो बेयावहाय मा नांगौ गासैखौबो मोननो हागोन नै थावफोरबो दङ मा मोनसेखौ खोन्थाजोबनो आरोना आङो बायदिसिना रोखोमनि दङ जिखि जाया सोरबाफोर रौतायाव थांबा हाबहैबानो जाबाय आरोना बिराद मोजां जादों बेबायदि दुकान खुलिनाया तुम्हारा भाई लोग क्या है ना अब बाद में फोटो लेंगे भाभी के साथ मैं थोड़ा सा घूम कर लेते हैं ओना रहेगा ठीक है सब निकाल जाओ मैं भाभी के साथ कुछ कर लेते निकाल जाओ यार प्लीज सब
सबके सब मैं भाभी के साथ कुछ करेंगे ऐसा कुछ भी नहीं यार बातें करेंगे बस क्या यार प्लीज प्लीज यार सब जाना सब क्या यार वीडियो बनाएंगे यार मैं भाभी को मेरे साथ अकेला छोड़ दे मैट कीजिए टेक ऑनलाइन शॉपिंग मैट कीजिए अकेला नहीं छोड़ता नै दखाना बेसानिनो आं दहाय खोन्थाबोनाया बाजै जायो जामुतुआ आब' जायो होननाया नै बेनो आरोना मम्मी कुछ बोलना चाहोगी बेटे के बारे में अभी तो क्या बोलूं मैं मेरे बच्चे ऐसे इतना बड़े दुकान खोल रहे हैं मेरा सपना पूरा हुआ है ऐसे ही सोच लिया आगे उसका प्रॉस्पेरियस लाइफ आता ऐसे ही तो यार किसी मम्मी के बेटा ना सक्सेस हो जाए वो सफल हो मम्मी को उससे ज़्यादा कुछ भी नहीं चाहिए भाई अब बहुत मेहनत करो बहुत पागलपन करो ऐसे पागलपन करो जो कि आपकी वजह से मम्मी को ना दुख हो चाहे मम्मी के आंखों से ना आंसू आए भाई ऐसे मेहनत करो ऐसे पागल करो पागल तो करो यार ये दारू वारू पी के काय को नाचना है भाई ना नाचना है अपन तो दारू पिए बिना भी नाचता है नागिन नागिन ठीक है ओमफ्राय आगै बिबयसा बायदिसिना बायनानै होदो नालाय सोरनोबा सोरनोबा माने जाहैनो गोसो आरोना थान्दा लोंबा थान्दा लों आरो मा नांगौ गोसो बायदि होदों आरो ओमफ्राय जाहाबो नै गरमथार मोननायखाय थान्दा लोंबाय आरोना फिसा फिसानो थेंक इउ आगै बिबयसनिसिम थान्दा मोनलोंनायनि थाखै आंहाबो देलायग्रा मोननैसो बायना लाबोनोसै नै बेयावनो दुकान गोदानावनो आहाथ' देलायग्रा बायदिसिना फिसा फिसा बुस्थु बायनो होननानै थांखादोंमोन नालाय रौतायावहाय ओमफ्राय बेयावनो लानोसै आरोना आङो नै जाहा माबाजों जाहा मुथुजों एसे फट' लादोब्रा आर'नाइ मोनसे दे आयु सोंदोलाय और इनके चैनल को अभी तक अनसब्सक्राइब नहीं करा तो अनसब्सक्राइब कर दो भाई ये तो अच्छा वीडियो नहीं बनाता है भाई जब अच्छा बनाए तब सब्सक्राइब कर देना अभी सब्सक्राइब करके रखा ठीक है तो यार लाइक शेयर कमेंट वीडियो वो नहीं करना नै दे इथिं धोनस्रि फुंखाखौ I love you बाजै धोनस्रि फुंखाखौ ओइ सनाफोर औ मानगोनलाय आनसब्सक्राइब खालामनानै दोनदो बेनि चेनेलखौ अबि ये बाजै नालाय बिराद गोदै होनो सेंग्रा फिसा जाफुहांनाय जोंफोरबादि ओमफ्राय बोहैलांसै ओइ गोदै थानसै बे ओमफ्राय गुमैयाबो फोरों होनसै इथिं ओरै सेंग्राफोरा ओरै बुंबा ओरैलै होननाय दा फिदा जाखा फासायलांगोनबो माबा माबि जाखौ जालाजोबगोन ओंखायनो आनसब्सक्राइब खालामनानै दोनदो ठीक है हाथाइखौ देखायनांगौब्रा हो गया बस मेरा हाथाइ सुंदर नहीं है अभी हम चलते ओके बाय मा लादो नोंसोरलाय मा लादो बेथ' थावसो ना मासो दा न'आव लांना नायनोसै मोजां नुदों आरो मालखौ बेयावथ' गोबां रोखोमनि मोजां बुस्थु मोनसिगोन दायो जानाय लोंनायाव बेयावनो लांफैबाय थानाय जासिगोन आरो जों रौतायाव जायगाया दखाना दिनैसो अपेनिं बिबयसाबो फैबाय अपेनिं खालामबाय दिनै बिबयसा मैया दाखालि मोनसे बायनाय दंमोनलै जोब्बाय नामा बे आरो मोनसे नांगौलाय दे लाबाय थादे होनबा दे नोंसोर औ दे फट' लादो नै आंहा आंनि साबसक्राइबारफोर लोगो मोनलायबाय आगै फिसा सनाफोर बिसोरो आंनि भिडिअखौ नायबाय थायोनो ओमफ्राय आंखौ लोगो मोननानै आंजों फट' लानो जाबाय ओमफ्राय आंबो एसे भिडिअ लाफाबाय आरो एसे मेम'रि जानानै थाथों होननानै देनां उनफोरावहाय सिख्ला गिदिर सेंग्रा गिदिर जाबा नुफिननो मोननाय बादियै होननानै नैबे आगैखौ बामलायलायनानै भिडिअ लाथारबाय आंबो आहाथ' गथ' बामनो बिराद मोजां मोनखायो नालाय
ओमफ्राय बिनाथ' बाइकआ सिदा मालाय बख'जायो नालाय बियो बैथिं थागौमानि बिनि सिटखौ आङो एसे एखुमाना दोनथ'दों आरोना बियो गावनि सिटखौ नागिरनानै बिनि मुदा माबायदि जायो होननानै एसे एखुमाना दोनथ'दोंमोन भइस नायग्राफोरा नोंसोरबो माहा नै माबा दखान ओपनिं खालामनायनि खामबो जाहोदो नालाय ओमफ्राय जोंलाय फायाबाबो जासिगौमोन जों न'आवहाय थांफिननो सानबायमोन ओमफ्राय आरो ब्रा ब्रा लिंनानै लाबोबाय नालाय बेनिखायनो एसे जालांनो सानबाय आरोना जोंबो जालांसै मा होदो एसे नायलांदो मा मैगं दालि ओंख्रि ओमफ्राय दाउ भाजा नारजि एवनाय दै आरो बेखौथ' मिथिखायो दा थाइबें बिराद गोथाव जादों बिराद गोथाव जादों न' बिराद गोथाव जादों गोथावथार माथो खाम जानायखौ भिडिअ लानो फैदोंमोन आं मोनजाथ'वाखैनो आं हिन्दी बुजिया बर'सो आङो बर'सो र' दे बेस्ट आता है देखो क्योंकि इसके लिए फोन बनाया गया समझियो हो जाता है ये वाइड एंगल में है ना वाइड एंगल होना ना लाइक उनका जाइए कवर भाभी है लेके जाऊंगा समझ में नहीं आता जब मैं भाभी बोलता है ना तब निकलता है यार बहुत स्लो है मोबाइल deh bye bye Indra जोङो खामखौ जाखांबाय ओमफ्रायो बिबयसखौबो लोगो मोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय बिराद मोजां मोनबाय आरोना ओमफ्रायो खाम जानायावबो बिराद गोथाव मोनजाबाय ओमफ्राय दायो जोङो न' फारसे थांसै न'आवबो रावबो गैया नालाय थाब लिंहरदोंमोन आया ओमफ्राय थांसै आरोना एसे लेटबो जाबावबायसो ओमफ्राय भिडिअखौबो आङो बेयावनो फोजोबलांखानोसै जायफोरा आंनि बे दिनैनि ब्लग भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आगै बिबयसनि थाखाय लाइक खालामनानै होदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै बाय बाय